2024 नि गुनोत्सवआव बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सोंलुखौ इंराजि खालामनायनि गोख्रों हेंथायै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथाय गोख्रों रादाब बिबुंसार होदों। आसाम सरकारा जेब्ला बिमा राव बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फरा बिजाबखौ इंराजि बिजोङाव फोरोंनायनि थांखि लादोंमोन। बै थांखि लानाय समावनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथाय गोख्रों हेंथा होनानै बर' बिजोंनि थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ बर' बिजोंजोंनो फोरोंनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदोंमोन आरो थांनाय 29 आगस्ट 2023 अक्ट'आव आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों बे जेंनानि सायाव सावरायनाय जादोंमोन। थांनाय 29 आगस्ट 2023 अक्ट'आव आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनाय बादियै मोननै रावारि इंराजि बिमा रावनि बर' हांखो बाहायनायनि सायाव गनायथि होयो। हादराव 2020 मायथाइनि फोसावनाय NEP 2020 दारै बिमा रावनि सायाव बांसिनै जर होनाय जादों आरो बिमा रावजोंनो फरायसाफोरखौ गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि बाथ्राखौ जर होनाय जादोंमोन। नाथाय आसाम सरकारजों NEP 2020 नि उल्था फारसे थांखि लानायखौ नुनो मोनदों होननानै दुलाराय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। बेनिखायनो बे जेंनानि थाखाय दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रादाब बिबुंसारनि गेजेरजों आसाम सरकारनियाव सोंथि सोंदों। आथिखालनि जाबाय थानाय 2024 नि गुनोत्सवआ थारैनो गुनोत्सवना राव बाहायनायनि उल्था होननानै गोख्रों सोंथि सोंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे जेंनानि गासैबो दायनिगिरिया सामग्रा शिक्षानि MD बिथाङानो होननानै रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायदों। दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा रादाब बिबुंसारनि गेजेरजों गोख्रों फोरमायबावोदि थाखो 6 नि जालांनाय सानखान्थि आरो बिगियान आयदानि आनजादफोरखौ थाबैनो बोखांफिननांगौ आरो जानो गोनां थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि गुनोत्सव 2024 नि आनजादफोरनि सोंलु बिलाइया बर', इंराजि, असमिया, बेंगलि रावनि जाथारनांगोन होननानै गोख्रों बाथ्राजों रादाब बिबुंसारनि गेजेरजों फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।